दङ बिथांमोनखौ सख'नायनि थाखाय सख'होनो थाखाय बिथांमोनखौ दिनैनि तारिखाव जों जेरै चिरां जिल्लानि एक्स इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव बे सुबुं गौमा होस्रि खावनाय हाबाफारिया हाग्रामा ब्रिजनि सेराव खुंफुंजादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सरकारखौ खावलायनो गोसो खालामदों जे एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ जेन जोबथेसालिनिफ्राय अति हुनखाले थाबैनो जेन उदां अख्राङाव लाबोयो दिनै अकल एक्स एनडिएफबिआल रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव नागिराखै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' हारिया दिनै रन्जन दैमारिखौ जोंनि हालामावनो थानानै रायजो राजाफोरजों थानानै समाजनि खामानि मावजानायखौ हास्थायदों लोगोसे बर'ल' नङा बर'नि अनगायै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों लोगोसे थानानै खामानि मावनायखौ हास्थायदों बेनिखाय जोङो सरकारखौ दाबि खालामदों जे रन्जन दैमारि सारखौ अति हुनखाले जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो समाजजों लोगोसे थाफानानै समाजनि खामानि मावनो बिथांनोबो मोनसे सुजुग सुबिदाखौ होनांगौ हानाय हारि आरो हादर अनफावनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दिनै आं चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जानानै मोनसे समाव बिथाङाबो एनडिएफबिनिनो जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा जिबायदि मन्तब्य लाखिदों मिडियाफोरनि गेजेराव बे टटेलि बेसलेस बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे सुबुं गौमा होस्रि खावनायनि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाया होनना बिथाङा बुंबाय थादों नाथाय मा लामाजों उदां जागोन मानो मावाखै बिथाङालाय सरकाराव थानानै मानो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि जुदि बिथांनि गेजेरजों लामा दङब्ला मानो मावनानै खोन्थियाखै दिनै जोङो लिगेल प्रसेसनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ बिथांनि हियारिंखौ जों आरो हाइकर्टआव लाबोफिनदों बेजोंनो लोगोसे जुदि बर' माहारियानो रन्जन दैमारिनि जानानै हस्रि खावलायोब्ला बयबो जुदि फंसे बाथ्रा बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा बुङोब्ला जों फोथायो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि हस्रि खावनायखौ बेसेन होगोन आरो फैबाय थानाय समाव लिगेल प्रसेस आरो सुबुंफोरनि हस्रि खावनायनि जुनैनो जोङो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा थांनाय 11 तारिखआव क'क्राझार जिल्लायाव जि सानै व्यक्तिखौ एनकाउन्टार खालामबाय एनकाउन्टार खालामबाय बिथांमोनाबो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारबोनाय बारग' एनडिएफबिमोन नाथाय बिथांमोनखौ हमना लाना थांनानै दाय गैयाबाबो एनकाउन्टार खालामदों बेखौ जोङो सोंखारियो आसाम पुलिस आरो बिटिआर सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर आरो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो सोंखारिगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव शान्तिखौ लाबोनो थाखाय जों बेबायदि फेक एनकाउन्टारखौ खालामा आरो बयबो बर' सेंग्राफोरा जेन बे ओनसोलाव रंजा खुसियै खामानि मावनानै फरायनानै बा आबाद मावनानै जों थांनानै थानो हायो बेखौ जों दाबि खालामगोन लोगोसे जाय व्यक्तिफोरा एनकाउन्टारखौ खालामबाय बिथांमोनखौ थाबैनो इनकुवारि खालामनानै साजा होनांगौ आरो जि इउएलबि होननाय मोनसे हाथियार लाग्रा संगठन गठन खालामदों बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जे बिथांमोना जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि मुंखौ लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ लोगोसे इउएलबिखौ जोनोम होनायाव सोरनि राजनिति षड्यन्त्र दङ बेखौ थाबैनो सरकारा बिजिरनानै दायनिगिरिखौ जोबथेसालियाव जोबनांगौ होननानै जों बारग' एनडिएफबिफोरा गोख्रोङै PDFनि समाव People's Democratic Front, the regional party, political party, बेनिबो बिथाङा फर्मार जेनेरेल सेक्रेटारि महरै बिबान लानानै खामानि मावदोंमोन आरो लोगोसे बिथाङा बर' एल्डार ससाइटिनिबो सासे एडभाइजार महरै हारिनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो बिथाङा दायो एट प्रेजेन्ट
बिथाङा Coordination Committee for Allied Borough Civil Society Organizationनि जोङो दिनै खुद्रिखाङो आफादगिरि मासि लानानै दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। सार, नोंथांखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे सुबुं गौमा होजोबनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय हाजासे हामबायहोयो आरो लोगोसे नोंथांखौ आङो XNDP इउनाइटेड फरामनि जानानै दिनैनि बे हाबाफारियाव आङो बरायनानै लानाय जाबाय आरो लोगोसे बे समखौ आं नोंथां सारनो दसे सम गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखायबो आं गुरैयै खावलायनाय जाबाय। बयब्लासो बेफोर खामानिया थाबैनो जागोन होननानै जों आसा खालामो। बेनिखायनो जोङो रन्जन दैमारि सारखौ थाबैनो नांगौ। जों मा रोखोमै बख'यो खुलुमबाय। जोंहा बुंनांगौ गैया। जोङो बिथांखौ नमस्कार। इतिमध्ये बिथां सरकारा बुंगासिनो जे थाबैनो गनाय जासिगोन नामा? बे समाव थारैनो गमारगोन नामा? थाबैनो मोनसे समनि दानिल' नंला, गोबां सम जाबाय। बर' सेकुरिटि फर्स रायलायबाय, थाबैनो गगोन, थाबैनो गगोन। जायखौ NDFP होननानै खौ दिनै जों नुदों। बर' हारियाल' नङा फैनायखौसो जों नुदों। नाथाय जों बुहुमाव बेफोरबायदि बबेबा थाबैनो मिथिसारनो हादोंमोन। बबेबा दोनहैनानै बै NDFP-नि जोङो गनायखौ नांगौ, डाइरेक्ट गनाय। दैदेनगिरिफोरानो दिनै बबेबा मोनसे जायगायाव XNDFP मुं लाबाय। जों बेखौ नुहुरा। 2020 मायथाइनि बिथांमोना रन्जन दैमारिखौ गनांगौ होननानै जानुवारि दानाव नोंथांमोननि रिहेबिलिटेसन 2 जानुवारि खालि जालांनाय जा थामथि बर' गोरोबथामोन। बे रिहेबिलिटेसन बे गोरोबथानि जोहै दैमारि सार गनायनि प्रसेसखौ जोंनो खालामगासिनो। मा मोनदों मा मोनाखै डेमनस्ट्रेसन बा बे माखासे मानि खोथाखौ आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरा बे गोलाव समाव मिथिजोबखाबाय। गोसोखांनायबो लादों, मेम'रियेलखौ जों गथायगोन एबा गथायगोन। बैफोर माखासे खोथाखौ दिनै जों खावलायनो लुबैदों। एसे आगोलावसो बुंखाजोबबाय। नैबे समाव आंनि बाथ्रा बुंनांगौ फंनैसो खोथाजों गोनांथि गैया। सरजाबफानानै बिबुंथि होनायनि सिगाङावनो गोसो गोरबोनिफ्राय ओंखारबोना